উচ্চতম ন্যায়ালয়ে ৰায়দান কৰাটো সঠিক বিষয় নহয় বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ। सिगिग्रा मानसि नङा बुग्रा मानसि नङा जोंनावथ' हाथियार गैया। बबे मोनसे पलिटिकेल हान्जानि आखायाव हाथियार दं गैया आरो सोरबायदिया हारि समाज सिबिनायनि पलिटिकेल सालायगासिनो दङ आरो सोरबायदिया मानसि बुग्लुं बुसि खालामनानै पलिटिकेलखौ सालायगासिनो दङ नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबा निश्चय बुजि मोनगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा सुप्रिम अफ इन्डियानि मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निश्चय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम इम्पर्टेन्ट सानना लायोबा खोनानो मोनगोन। आं दा बे भिडिअनि सायाव जेबो बुंनो सानाखै नोंथांमोनहा निश्चय भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हागोन आरो नोंथांमोना दिनैनि बे आं होगोन भिडिअखौ गोबाङानो नुखाबाय जानांगौ आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ मानोना जायफोर नुदों बिथांमोनहा जाहाथे नायो नाया बे नोंथांमोननि गोसोनि खोथा आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना दिनै आंनि भिडिअनि थ्रुयै बा आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोना निश्चय नायनानै बुजिनानै लानो हागोन आं बेखौ मिजिंथियो। दा नोंथांमोना जाय हक दानि जुगाव पलिटिकेल हान्जाया बबे मोनसेयाथो सैथो नंगौना नङा आं बेखौसो बुंनो सानो। बबे पलिटिकेल हान्जायाथो सैथो आरो सोर पलिटिकेलाथो माबायदि हारि समाज सिबिनायनि बा हारि जौगानायनि हारिनि उन्नति जानायनि मा खामानि मावगासिनो दङ नैखौसो आं सोंनो लुगैयो। दिनै इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बिथांमोनहा बबे एंगेलजों लानानै बबे खामानिखौ मा मावगासिनो दङ बेखौ रायजो राजाया नुयिनि जेबो बाखि गैया। इउपिपिएलआ मा मावगासिनो दङ आरो बिपिएफआ मा मावबोदोंमोन नैबेखौ बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मिथिखागौ। दा जोङो बेनि गेजेराव सोरबा पलिटिकेलखौ लानानै सोरबा बिपिएफआ मावथारदों सोरबा इउपिपिएलआ मावगासिनो दङ आरो इउपिपिएलआ मावबाय थागोन बा बिपिएफआ देरहाफिनोब्ला बिपिएफआ मावगोन होननानै जोंहा जेबो बुंनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना निश्चय मिथिजोबखागौ बुजिजोबखागौ रायजो राजानि मेगनखौ रावबो हाद्रिबाला सारनानै खोमाथेनानै दोननो हाया। जास्ट खनसे आरो खननैखौ जोङो थगायनानै दोननो हागौ नाथाय बारंबार जों रावबो हाया। दिनै राजु नार्जारि बिथाङा गर्जन मुसाहारि बिथांखौबो मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय आरो नोंथांमोना जानांगौ आरो जायफोर खोनायाखै नोंथांमोना खोनासङोब्ला बुजि मोनगोन। आरो दिपेन बर' सारा आं सिगाङावनो बुंखाबाय सुप्रिम अफ इन्डियानि खोथाखौ लानानै जोंनि बर' समाज अर्थात सोलिबाय थानाय सरकारनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो आरो नोंथांमोना बुजिनानै लादो। जोबथारनायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव आरोखि। कोड अफ इन्डिया जि एससी आरो एसटी रिजार्वेशन और या सब क्लासिफिकेशनक লৈ পেলাই যে ৰায়দান প্ৰদান কৰিছে ডিৱাই চন্দ্ৰচূড় ডাঙৰীয়া নেতৃত্বত 7জনীয়া বিচাৰপীঠে তো এই বিষয়টো লৈ পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা সকলো অসমৰ জনজাতীয় দল সংগঠনে আমি খুব তীক্ষ্ণভাৱে আমি নজৰ ৰাখি আৰু ইয়াৰ ওপৰত আমি ষ্টাডি কৰিছোঁ আৰু এই পৰ্যবেক্ষণৰ অন্তত বৰ্তমানো আমাৰ ষ্টাডি অবজাৰ্ভেশ্যন বিভিন্ন মহলৰ পৰা সাজেশ্যন এডভাইস আমি লৈ আছোঁ আৰু এই কথাটো মই স্পষ্ট ভাষাৰে দোহাৰিব বিচাৰিছোঁ ক'ব বিচাৰিছোঁ যে এসসি এসটি সাব ক্লাসিফিকেশন যে বিষয় সেইটো সুপ্ৰিম কোৰ্টৰ বিষয় নহয় কিন্তু সুপ্ৰিম কোৰ্ট অফ ইণ্ডিয়াই এটো হস্তক্ষেপ কৰি পেলাই ৰায়দান কৰিছে। পাঞ্জাব আৰু অন্ধ্ৰ প্ৰদেশৰ সাৱনী আৰু সিনায়া দুইটা গোচৰৰ শিডিউল কাষ্টৰ ওপৰত আছিল। ইয়াৰ লগতে শিডিউল ট্ৰাইবক তেওঁলোকে সাঙুৰি লৈছে। এসসি এসটি ৰিজাৰ্ভেশ্যনটো ভাৰতৰ সংবিধানে প্ৰদান কৰিছে। বি.আৰ. আম্বেদকাৰ ডাঙৰীয়া যিগৰাকী মহান ব্যক্তিয়ে সংবিধান প্ৰণয়ন কৰিছিল তেখেতে সেই সময়তে এসসি আৰু এসটি ৰিজাৰ্ভেশ্যনৰ বিষয়টো পুংখানুপুংখভাৱে খুব সুন্দৰকৈ তেওঁ লিখি থৈ গৈছে আৰু আজি তাৰিখত হেয়াৰ হিচাপ নিকাচ কৰিবলৈ এসসি এসটি ৰিজাৰ্ভেশ্যনৰ বিষয়টো নিৰ্ণয় কৰিবলৈ সংবিধান আছে। ভাৰতৰ মহামান্য ৰাষ্ট্ৰপতি ডাঙৰীয়া আছে আৰু লগতে ভাৰতৰ যে সংসদ পাৰ্লিমেণ্ট তেওঁলোকেহে আইন প্ৰণয়ন কৰিব পাৰে। লেজিসলেচাৰেহে আইন প্ৰণয়ন কৰিব। ইয়াত যদি সুপ্ৰিম কোৰ্টে জুডিচিয়াৰী বিষয়টো লৈ পেলাই তেওঁলোকে যদি হস্তক্ষেপ কৰে দেশৰ এই যে পিছপৰা নিপীড়িত শোষিত যি জনগোষ্ঠী যে শিডিউল কাষ্ট আৰু শিডিউল ট্ৰাইব তেওঁৰ মাজৰ লগত বিভাজন আহিব। তো আমি স্পষ্ট ভাষাৰে ক'ব বিচাৰিছোঁ যে অসমৰ ক্ষেত্ৰত 14টা জনজাতি আমি ট্ৰাইবেল আছে নৰ্থ ইষ্টত বিভিন্ন ট্ৰাইবেল আছে। তো আমাৰ ট্ৰাইবেল যি ইউনিটি জনজাতিৰ যি এটা ঐক্য
সেইটো সেই ৰায়দানে থানবান কৰিব আৰু ট্ৰাইবেলৰ মাজত এটা ডিভিজন আনিব আৰু জনগোষ্ঠীটোৰ মাজত নিজ নিজ জনগোষ্ঠীটোৰ মাজত যদি OBC নিচিনাকৈ যদি ক্ৰিমিলিয়াৰ সৃষ্টি কৰে তেতিয়াহ'লে তাত আপাৰ ST আৰু লোৱাৰ ST এটা বিভাজন আনিব তো ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ স্পষ্ট মত যে এই বিষয়টো লৈ ট্ৰাইবেল সংগঠনসমূহ ট্ৰাইবেল মানে আমাৰ ট্ৰাইবেল সংঘ CC2 আমি আলোচনা কৰি আছো আৰু বিষয়টো ওপৰত আমি পৰ্যালোচনা কৰি পেলাই ইয়াত ৰিথিংকিঙৰ কাৰণে মহামান্য সুপ্ৰিম কোৰ্টক আমি আৰ্জি দিম আৰু এই বিষয়টো চৰকাৰকো আমি দাবী জনাম যে সুপ্ৰিম কোৰ্টে যি হস্তক্ষেপ কৰিছে কোনো কাৰণত যাতে সংবিধান ৰাষ্ট্ৰপতি আৰু ভাৰতৰ সংসদে যোনটো বিষয়টো নিৰ্ধাৰণ কৰিব সেইটো মহামান্য আদালতে বিষয়টো হস্তক্ষেপ কৰাৰ কোনো যুক্তি নাই হয় আমি জানো যে এটা জনগোষ্ঠীৰ মাজত অলপ ইকনমিক্যালি এডভান্স থাকিব পাৰে ইকনমিক্যালি বেকৱাৰ্ড থাকিব পাৰে বাট এমং ট্ৰাইবেল অলপ এডভান্স অলপ বেকৱাৰ্ড থাকিব পাৰে কিন্তু ইয়াৰ নিৰ্ণায়কটো কৰিব যি সৰকাৰ আছে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰ যি সৰকাৰ আছে চৰকাৰে তেওঁলোকক আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে তেওঁলোকক সা সুবিধা দিয়াৰ কাৰণে এই চৰকাৰেহে বিবেচনা কৰিব আৰু এইটো সামাজিকভাৱে অৰ্থনৈতিকভাৱে সকলো বিষয়টো নিয়াৰিকৈ চাব অকল এমপ্লয়মেণ্ট আৰু এডমিশ্যন বিষয়টো লৈ পেলাই ভাৰতৰ মহামান্য আদালতে উচ্চতম ন্যায়ালয়ে ৰায়দান কৰাটো সঠিক বিষয় নহয় বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ আৰু সেইটো লৈ পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি মুঠেই সুখী নহয় আৰু এই বিষয়টো লৈ সংসদক এৰি দিব লাগে ৰাষ্ট্ৰপতি মহামান্য ৰাষ্ট্ৰপতিক এৰি দিব লাগে আৰু সংবিধান যেহেতু ইয়াৰ মূল সেই সংবিধানটোৱে নিৰ্ণয় কৰিব যে কোন কেটেগৰী কোন শ্ৰেণীয়ে কিমান ৰিজাৰ্ভেশ্যন পাব কিমান ৰিজাৰ্ভেশ্যন নাপাব তো সেই বিষয়টো আজি আমি স্পষ্ট ভাষাৰে আমি কৈছোঁ পিছত আকৌ ইয়াৰ ওপৰত আমি বিতংভাৱে আপোনালোকক জনাম अर्जुन मुसाहारि माबायदि मानसि नोंथांमोना मिथिखागौ आंनिनो बिदा जायो आन्दलनावहाय ज' जों मावबोनाय बिदा लेङो आं आंनिफ्राय सिनियरखाय खिन्थु बिथाङा सासे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टारसोथ' BTSनि ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार गतिके बिथांनि कमेन्टआव आं होनला बिथाङा बे खन्थाइखौनो आवरायबाय थानाया मोजां रायजोफ्रा मोजां मोनगोन बिथाङा बे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टारखौनो जानानै थाबाय थानांगौ बुंदोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनायमोन नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन दा जों बे कालचारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक चिन्ताधारा बिथांमोनाव गैया सुबुं राजखान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया खालि सिगि सग'आव बुनाय सोनाय दाबि धमखि बेखौल' बिथांमोना बुजियो जों जाबाय मोनसे गणतान्त्रिक बा सुबुं राजखान्थियाव फोथायग्रा मोनसे हानजा जेब्लानाखि नोङो सुबुं राजखान्थियाव फोथायगोन होमबा मेल मिटिं खालामनांगोन रायजोफोरखौ बुजायहैनांगोन रायजोफोरनि गोसोखौ जोङो जय खालामनांगोन होमबासो जों भट मोननो हागोन जोंथ' सिगिग्रा मानसि नङा बुग्रा मानसि नङा जोंनावथ' हाथियार गैया जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा बे BPFनिसो कालचार जोंनि कालचारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै बिथांमोननि आशीर्बाद लानानै अननाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं बेयावथ' जों खोनादों जे दा जिहेतु जोङो BJP AJP आरो UPPL ज' गेलेगोन गुबुन फारसेथिं माखासे हान्जाफ्रा केन्डिडेटखौनो होनाय नङा होननानै जों खोनादों केन्डिडेट होआबाथ' जों वाक अभार जागोन ओरैनो देरहागोन बिजाथिया टाइम जाबानो फोसावगोन दाबो माने इलेक्सनानो फोसावाखै जेब्ला जों बिजाथिखौ फोसावगोन जोंहा सिङाव थिग जानानै थाखाजोब्बाय जेब्ला जों फोसावगोन नोंथांमोननो सिगां खिन्थाहरगोन जों खौरां बिजोंनो MP इलेक्शनाव जोंहा रायजो राजाफोरनि आशीर्बादजों नोंथांमोननि अननायजों आशीर्बादजों 10 बोसोर खोमानानै लानाय बर'नि जे लकसभानि MP दंमोन BPFनि 17 बोसोराव जोङो गावनि बर'नि सासेल' नायल' जाल' MP खौ खोमानानै लादोंमोन जों दा 3.5 बोसोरावनो बे गोमानाय MP जे दंमोन लकसभा बेखौ लाबोनानै होफैफिनबाय जों रायजो राजा दा रायजो राजाया बिसार खालामथोंसै जे 17 बोसोराव 10 बोसोर MP खोमाग्राफोरनो भट होगोन ना 3.5 बोसोर सरकार सालायनायावनो गोमाखानाय MP खौ लाबोनानै रायजोफोरनो होफैफिननो हादों जे जों बर' MP सासे बेनो भट होगोन बेखौ रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन बेखौथ' नोंथांमोना एसे तदन्त खालामदो बिसोरो बांसिन जेब्ला इलेक्शन गैया आं खोनादों बिसोर माने तास गेलेयो जुवा गेलेयो जाहैदों जुवा गेलेनानै सानफा हरफा जिरायहाबनानै थायो
आरो बांसिनानो बोरायजोब्बाय गोदान सेंग्राफोरथ' हाबैयाखै गोदान लाइमोनफोर थाङाखै गोबाङानो बैसो जाबाय सिबायफोर बिहामजो मोनबाय फिसौ फिथाइ मोनबाय न'आव एसे हाबसोनानै थानो गोनां जाबाय आरो आगोल सरखार थानाय समाव गोबां मानसिखौ सिगि सग' खालामबाय गोबां मानसिनो रां थगायनानै जाबाय गोबां मानसिखौ साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय बे थगायनायनि थाखाय गोबाङानो दा लाजिनानै ओंखारनोबो हाला दा लाजिनानैबो ओंखाराखै जानो हागौ आरो बै माबा गेलेनाया बे गेलेनायनि थाखायबो ओंखाराखै जानो हागौ